फरायनाय जिथु हाबाफारि आरो बेजों लोगोसे दिथागिरिफोरखौबो बेयाव लोगो हमनाय जादों नोंथांखौबो बेयाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैबाय नोंथाङा मा मेसेज होगोन दिनैनि बे टंला इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनि जाफुंसार फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों। प्राइभेट हिसाबै बर' बिजोंखौ प्रमट खालामनायाव बा दावगाहोनायाव बिथांमोना मैखोम मोनसे बिफाव लादों आरो जोंनि आसामाव जायफोर इउएन एकाडेमिफोर दङ बिथांमोना मोनफ्रोमबो स्कुलानो मोजां रिजाल्ट खालामदों बेखौ जों नुबोगासिनो दङ आरो बेयाव फोरोंगिरिफोरनि जि नाजानाय बा फरायसालिनि नाजानाय आरो दिथागिरिफोरनि जि नाजानाय बेयो जाफुंसारनो हादों। आच्चा गिबि खेबनि थाखाय बर' रावजों जिथु लिरनो मोन्दों फरायसाफोरा आरो देग्लाय नैबे टंला सिनियर सेकेन्डारिया जिथु खोब मोजां बेयाव फिथाइ लानानै जोंनि जायफोर बर' बिजोंनि फरायसाफोर गुबैयै आर्ट्सआव साइन्स आरो कमार्सआव जोंहा बर' बिजों गैया आर्ट्सआव जायफोर बर' बिजोंजों फरायबोखानाय आरो जोङो जि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद जयै बेखौ मावफुंनो थाखाय नाजाबोबाय थादोंमोन हानायसेबां खम समनि गेजेरावनो जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय बर' बिजाबफोरखौ जोङो दिहुननानै होदों जगायनानै होदों। एसे एनै गोरोन्थिफोर दङ बेफोरखौ जोङो उनाव आरो मोजांसिनै फोसाबनानै दिहुननायनि थाखाय हाबाफारि लादों। जायखिजाया बे फरा बिजाबफोरजोंनो दिनैनि आसामनि जि 12 थाखोनि रिजाल्ट बेयाव जोंनि बर' बिजोंनि फरायसाफ्रा थोजासे मोजां रिजाल्ट मोननो हादों। आच्चा फैगौ आनजादाव जिरायगोन जिहेतु देग्लायनि सेकेन्ड इयाराव बिथांमोननि थाखाय मा मेसेज स्पेसियेलि फरायनाय गुबैयै जोंहा जायफोर साबजेक्टआव जायफोर आयदायाव बर' बिजाबफोरा दङ दा गासिबो आयदायाव गैया नाथाय जि आयदाफोराव दङ बे आयदाफोरखौ टेक्सटबुकखौ मोजाङै फरायोब्ला बा फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरखौ जुदि हेफाजाब होयोब्ला बुजिनायाव फोरोंनायाव फैगौ आनजादाव फैगौ बेट्सनि जायफोर आनजाद होगिरिफोर बिसोरो साबसिन रिजाल्ट खालामनो हागोन होननानै जों मिजिंथिनो हायो। इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाव जाय बिथांमोना उथ्रिसारनो हाबाय बिथांमोनखौ जि बरायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव जोंखौ बेयावहाय माने बुंथिगिरि महरै हांख्रायदों बे लेखायै जों बेयाव बाहागो लाफैदों आरो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों जे गोजोननाय बेनो जे दिनै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि जि माहारियारि आफादफोरनि जि दाबिनाय बायदियै जे 2024 मायथाइ आरो जि 25 बेयावहाय जे हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै फार्स्ट बेच हिसाबै देग्लाय जोङो फिथाइखौ मोननो हाबाय बर' मिडियाम फरायनानै हायार सेकेन्डारि पास आउट खालामनाय आरो बे लेखायै दिनै जि नैबे इउएन एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाबो बेयावहाय 7 डिस्टिंसन मोनहोनो हादों बे जोंनि थाखाय थारैनो बाख्नायजाथाव आरो बेनि अनगायैबो बे फरायसालियाव गासै 75 केन्डिडेट्सफ्रा एग्जाम होदोंमोन बेनिनो गासैबो पास जादों बेखौ जोङो फैनानै मिथिनो हादों। बेनिफ्राय 29 बिजाथिया माने फार्स्ट डिभिजन मोननो हादों बे जोंनि थाखाय ओनसोलनि थाखाय मोजां आरो बर' बिजों फरायनानैबोदि मोजां रिजाल्ट खालामनो हायो बेनिनो मोनसे नैबे मा होनगोन बेयो बिदिन्थि हिसाबै जोङो बुंनो हायो आरो बे लेखायैनो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो मे दाननि जोबथा पार्टआव जोङो जाय बिथांमोना मेट्रिक आनजादाव बर' मिडियाम फरायनानै बांसिन नाम्बार मोननो हाबाय थामहिनबा टप 10 जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बरायबोदों देग्लायबो जोङो बेखौ जों खालामगोन आरो हायार सेकेन्डारि जि आर्ट्स स्ट्रिमनिफ्राय देग्लाय फार्स्ट टाइमै हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद रिजाल्ट होबाय जोंनि ओनसोलाव बा जोंनि जिल्लानि सिङाव बर' मिडियाम फरायनानै हायार सेकेन्डारियाव जाय बिथांमोना टप 3 फार्स्ट सेकेन्ड थार्ड मासे आवगायनो हाबाय जिल्लानि मादाव बिथांमोनखौबो जोङो दिनै बरायनो थाखाय रेडि साखाफारा जादों आरो फैगौ जोङो मे दाननि जोबथा उइकआव जोङो बेखौ लानाय जागोन बेखौ दिनै बिथांमोननि नैबे जे पर्टेल निउसनि गेजेरजों जोङो फोरमायदों आरो बेखायनो जों खावलायगोन जे बिजोङा जेबो फेक्टर नङा जेबो बादा नङा जोङो गाव जुदि थार गोसो जुदि थायोब्ला जिउआव साक्सेस जानायनि मोनसे सिमां जुदि दङब्ला जेखिजाया मिडियामाव फराया मानो जेखिजाया बिजोङाव फराया मानो बेखौ जों दिनै रोखायै दिन्थिनो हायो। जोङो उदालगुरि जिल्ला हिसाबै बर' बिजों फरायनानै हायार सेकेन्डारि फाइनाल आनजादाव टपार हिसाबै जोङो मिना बसुमतारी बिथांखौ जोङो मोननो हादों बिथाङा 86.5
जौखोन्दो लानानै दिनै जिल्लानि मादाव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों। दा बेखायनो नोंथांमोननि नैबे पर्टेल निउसनि गेजेरजों जाय बिथांमोना हायार सेकेन्डारि आनजादखौ उथ्रिसारनो हाबाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोङो उदालगुरि जिल्ला एबसुनि जानानै जोङो बरायदों, गाहाम हामलायथि बावहरदों आरो फैबाय थानाय समाव जि हायार स्टाडिस बेयावबो आरो मोनफ्रोमबो जि आनजादफोर बेवहाय मोजाङै मोजां उथ्रिसारनो हाथों बेखौनो जोङो आर'ज गाबो इसोरनि खाथियाव आरो जाहाथे फरायसुला फरायसुलिमोना गोसो होनानै फरायगोन बेखौनो जोङो जोंनि फंबाय बिनानाव बिथांमोनखौ जोङो खावलायो।